फुलखौ नोंसोरो मानो गायनो बायो हो? मानो गायनो बायो? फुलखौ गायनांगौ। जोङो आङो फुला बिराद मोजां, मानसिनिफ्रायबो मोजां। फुलखौ गायनांगौ, फुलखौ गायनांगौ, साजायनांगौ, अननांगौ। खुलुमबाय। फुल गैयाबा न'खराबो समाया। फुल थाबासो न'खरफोरा समायो। दा फुल थादोंना, जोंनि न'खरा बेसे समायदों लोगोफोर। नै बेसे समायदों नाय जोंनि फुला। न'खराव फुल थानांगौ, जेब्लायबो मोनसे मोननैबाबो थानांगौ। फुल थाबा गोसोआबो बिराद मोजां मोनो, रंजाखाङो आरो न'आबो बिराद समायो। आरो मानसि दुमसि, आलासि उलासि फैबा फुलखौसो नायग्रोखायो आरो नुबा रंजाखाङोबो बिरादनो। फुलखौ नोंसोरो मानो गायनो बायो हो? मानो गायनो बायो? फुलखौ गायनांगौ, अननांगौ। सोरनिबा न'आव थाङो, फुलखौनो गायनाय नुवा आङो, फुलखौनो गायनाय नुवा आङो। गायनांगौ। जोङो आङो फुलखौ नोंसोर मानो गायनो बायो हो? मानो गायनो बायो हो? हो, मानो गायनो बायो? फुलखौ अननांगौ। सोरनिबा न'आव थाङो आं, फुलखौनो गायनाय नुवा आङो। जोंबो खायसे आं थांना फैबाथाय एथ' आलासि मानसि दुमसि थाङो, मा जागोन? आलासियानो होनगोन जेबा, "आयु, फुलबो गैया, न'खरखौबो साजायनांगौ गैया," बिदिसो होनगोन। फुला बिराद मोजां, मानसिनिफ्रायबो मोजां। फुलखौ गायनांगौ। न'खराव गैया लांदां न'आबो सोमावा समाया। हानिबाबो फाखानिबाबो एसेबाबो गायनांगौ, सोरनिबाबो बिनानै लायनांगौ, गायनांगौ। फुलखौ अननांगौ, मिथिबाय? आंनि भिडिअखौ नाय आरो फुलखौ गायनो सोलों। आरो नेक्स्ट बाराव नोंसोरखौ फुल गायनाय नुवाबा आरो रायबावगोन आङो। दिनै भिडिअआ बिसिमल' जोब्बाय। दिनैथ' सानडे, स्कुल गैया।